सासे सुबुङा साक्सेस मोननायनि गासैनिख्रुइबो देरसिन जाहोना जाबाय जों गासैबो एखे बाथ्रा एखे खामानिखौनो गले गले बुंबाय थायो, गले गले सानबाय थायो। जाय बाथ्राखौ 99% सुबुङा सानो एबा एम महरै लायो एबा मावो, बे बाथ्राखौ एबा बे खामानिखौसो जों एम महरै लायो एबा जों मावो। नोंथाङा मा सानो? बे बुहुमनि गासैनिख्रुइबो धोनि आरो साक्सेसफुल सुबुंफ्रा गोसोआव माबादि साननाय लाखियो? माबादि साननाय लाखिनानै बिसोरो खामानिफोरखौ मावो? बेखौ मोनथिनो लुबैयाना? बेखौनो आं दिनै फोरमायगोन नोंथांमोननि सिगाङाव दोंसे सुंद' सल' महरै। सासे पेइन्टार दंमोन। बि पेइन्टारा सानसेखालि मोनसे पेइन्टिं आखिदोंमोन आरो पेइन्टिंखौ आखिखांनानै गावनो जोबोर गोजोननाय मोन्दोंमोन। आरो बियो साननायसै जे बे पेइन्टिंखौ सुबुंनि गेजेराव दिन्थिनांगोन। बेखौ साननानै बियो नोगोरनि दाबसे जायगायाव बे पेइन्टिंखौ लाना थांनायसै आरो बे पेइन्टिंखौ कार्डब'र्ड महरै हें खालामना दोननायसै आरो गंसे पेनजों लोगोसे मोनसे न'ट लिरना गालांनायसै। न'टआव लिरनाय दंमोन जे सोरबाफोर बे पेइन्टिंखौ गोरोन्थि नुदोंब्ला मार्क खालामना दोनलां। बेनि उनाव पेइन्टारा मोनाबिलि समाव पेइन्टिंखौ नायनो फैनायसै आरो पेइन्टिंथिं नायनानै बियो जोबोर दुखु मोननायसै। मानोना बेयाव ओरैबायदि मार्क खालामनायदोंमोन, गासै गोजा मार्क खालामनायदोंमोन जे बिनि पेइन्टिंआ जोबोर गाज्रि जालांदोंमोन आरो बियो सानदोंमोन जे आंनि पेइन्टिंआ एसेबां गाज्रि जादों। बिदि जोबोर दुखु मोननायसै बियो। बे बाथ्राखौ बियो गावनि आंगो लोगोनि सिगाङाव बुंनायसै आरो बे बाथ्राखौ खोनानानै लोगोआ जोबोर मिनिनायसै आरो मिनिनानै बुंनायसै, बे जोबोर फिसा बाथ्रा। नों गाबोन मोनसे पेइन्टिं आखि आरो न'टआव लिर। बे पेइन्टिंआव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला बे पेइन्टिंनि गोरोन्थिखौ सुद्रायना होब्लानो जाबाय। लोगोआ जाबादि बुंदोंमोन बिदिनो बियो खालामनायसै आरो मोनाबिलि समाव जेब्ला पेइन्टिंखौ नायनो थांनायसै, बियो नुनायसै जे बेयाव मोनसेबो दाग गैया। पेइन्टिंआ जेरै दोनलांदोंमोन बिदिनो दोङो। बेनिफ्राय बियो बुजिबाय जे मानसिया गोरोन्थिखौ सहजैनो दिन्थिनो हायो, नाथाय सुद्रायनो गोनां सासेबो अखारा एबा अखारोब्लाबो 100नि गेजेराव सासे अखारगोन, 1000नि गेजेराव सासे ओंखारगोन। बेनिफ्राय जों बुंनो हायो जे बुहुमनि 99% सुबुङा गोरोन्थिखौ नुयोल', गोरोन्थिखौ सुद्रायनो नागिरा। एबा 99% सुबुङा मावनाय खामानिखौनो गले गले मावबाय थायो, गोदान जेबो गैया। 2004 मायथाइयाव मार्क जुकारबार्गआ गोदान मोनसे सफ्टवेयारनि बाथ्रा सानोमोनब्ला बियो बे साक्सेसखौ मोननाय नङामोन। बे फेसबुकनि फाउन्डार जानो हानाय नङामोन। रोजा रोजा सुबुं दङ फेसबुक इउज खालामग्रा। बे गासै सुबुंनि गेजेराव मानो मार्क जुकारबार्गआल' फाउन्डार जाखो? बेनि मानोना बियो हारसिङै सानदोंमोन गोदान खोथा, गोदान बाथ्रा माबोरै सुबुंफोरखौ कानेक्ट खालामनो हायो। बिदिनो जोंबो जुदि गोदान खोथा, गोदान बाथ्रा सानो, अब्ला जों साक्सेसखौ सहजैनो मोनगोन, स्ट्रं साक्सेस मोनगोन। दानिया नोंथाङा साननानै बुंहरदो जे नोंथाङा बबे मोनसे लामाजों थांदों, 99%नि लामाजों ना 1%नि लामाजों? बे बाथ्राखौ नोंथाङा जोंनि कमेन्ट बक्सआव फोरमायहर। गासैबो नुनाय बायदि, गासैबो नोंथांनि स्ट्रंखौ नुनाय बायदि। आं सानो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो जों उन खेबसेयाव आरो गोदान भिडिअजों लोगो हमगोन। नोंथांनि सिमां जाफुंनायनि थांखिजों दिनै बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय। जै बर' हारिनि जै।